रानथें सिख्ला बा सेंग्राफोरखौ जि बनावबो दागोसोदो मिथिबायना रानथें सेंग्रा बा सिख्लाखौ जि बनावबो दागोसोदो मानो बिसोरो जानायाव खायसित ना ओंखामखौनो मोजां रोखोमनि जायो ना माबा बुस्थु गोथावखौनो मोजां रोखोमनि जायो माने जानायावनो खायसित जेबो जानो हाया माबा गेस जायो बबेखौबा जाबा माबा ओंखाम बारा जाबा उदै सायोनो माबा बबेबा गोथाव बुस्थुखौ जाबाबो हजम खालामनो हायानो बेबायदि प्रब्लेम जायो आरोना ओंखायनो रानथें सेंग्रा बा सिख्लाखौ गोसोथोयैयानो मोजां मानो होनदोंना आं मानो होनदों नोंसोर मिथिगौ ना मानि थाखाय बे फाग्ला गोथाव बुस्थु ओंखामफोरखौनो जानो हायाबा हजम खालामनो हायाबा बे नोंनि इसे गोथाव उननाय गाइखेर बायदि माखन बायदि गिहि बायदि आमथा मिलौलायनायखौ बोरै हजम खालामनो ओंखायनो रानथें सेंग्रा बा सिख्लाखौ गोसोथोनाङा ब्रेकआप जायो आंबो रानथें मानसिनि खाफाला मासे मोजांलै जिमान जाबाबो लोंबाबो थुसो जाबाबो जेबो जायाखै लोङाखै होनजायो मानसिफोरजों मासे मोजां खाफाल